एकदम भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनिख्रुइबो खमसिन मोनबावगोन इउपिपिएलआ दा बेबादि सिटुएसन जानानै दं जोंना माने एकदम डाबल सेन्चुरि देरहाखागोन आरो गासिबो 15टा एनडिए हिसाबै 15टाखा इउपिपिएल 0 बेनोथ'ब्रा एक्जिट पला दाख्लै निउस लाइभना जेरैबायदि होदों एकदम कारेक्ट कनफार्मखौ होदों 99.99 आरो जोङो नङा आङो जेब्लानिफ्राय राजनितिकआव एन्ट्रि जादों मोनथाम इलेक्सन मोनबोबाय बेयाव निउस लाइभआ जेरैबायदि एक्जिट पल होयो एकदम 99.99 एक्युरेसिखौ होनो हायो बिराद मोजां मोजां भट लानानै जों देरहाजोबगोन 15टा एनडिए हिसाबै इउपिपिएल गैयाले बे इउजि ब्रह्मआ लाजिख'नो हायैनि नों फेसबुकआव होदों बियो 4 तारिखखौ नेदो होननानै डेट मिन्स माने 4 तारिखनि उनाव गोमाजोबदो होननाय जादों इउपिपिएलखौ इउजि ब्रह्मनि मथेबा 0 आरे इउपिपिएलखौ दानि दिनाव माबायदि सानो मिथिगौ रायजो राजाफ्रा नुबानो इउपिपिएल लिडारफोरखौ बे बिजनि बङाइगाव बे राखाल दुबि दंना बे दालां दंना बे दालाङा अबेजों थांगोन बेखौ दिनैसिमबो रायजो राजाफ्रा मिथिया थिग बिदिनो इउपिपिएल दोलोखौ नुबाबा प्रमद बर' बा सोरबा लरेन्स इस्लारि इउजि रोनगोरामोनखौ नुबा दिफेन बर'खौ नुबा बेफोरबायदिसो नुयो माने रायजोफ्रा कनफिउज जायो बे राखाल दुबिना दालाङा सानजा थांगोन ना सा थांगोन हमनो हाया सोर इन्जिनियाराबा बानाया दा इउपिपिएलनि बा प्रमद बर'नि दा स्टेटासा बिदि जानानै दं मोनजोब देरहाया बुंनायाव बिराद गोदै गोदै बुंगोन सोलास्लिबलायनानै खिन्थु जाया देरहाया मोनसेबो देरहाया बिसोरो इउपिपिएल 0 4 तारिखआव आं बुंखादों माथो दंफाङा नायखाबाय प्रेक्टिसबो होखाबाय बमागावआ एकदम 20 बारसो गाखोलाय ओंखारलाय जानो मोनबानो जाबाय ओरैबायदि रंजागोन मथा मथि आंनि हाबायाव आं बिदि रंजाबावनाय नङा मिथिगौ एकदम हारसिंनो बिराद रंजागोन आं मबाइला ओरै जांखाबाय भिडिअ लाबाय होबाय खनबेसे हायो बारजुमबाय प्रेक्टिस खालामगासिनो आं दाख्लैनिफ्राय 25 बारसिम हाबदों गाखोलाय ओंखारलाय 50 सिम थाहैगोन नामाथाय 4 तारिखसिम बे हाबाना दानो बोरै दानख'ला जोबनानै दाने हास'ला जोबनानै माने सोरबा सेंग्राफोर सिख्लाफ्रा मालाय माबाला जोब्बाय मा होनो रिल्स बानायलागासिनो ओमफ्राय सोरबा सोंहरदों गोसोनायखौ मोनमारदों ना मोनमाराखै होननाय गैया सासेबो मा प्रप'जखौनो हराखै ओरैनो नायनानै मजाल' लायो बेयाव टेनसनसो जाबावबाय मालायफ्रा एडभार्टाइजमेन्ट होबा बोरायफ्रानो गोसोनायखौ मोनो हिनजाव मोनो गैया आंनाव रावबो हराखै बिराद लाजिबाय आङो बिमाबा बिफाखौसो नायहोनांसिगोन बादि मोनबाय आङो हाबायाथ' डिसेम्बराव दाख्लै अमा मानै लाबोखाबाय बिमाया माने ओरैनो बारा गिदिरबो जाया आरो सैमा मिन्थिबाबो जेनेबा एरियानिखौ लानानै खुंगोनथ' अमा मानै बायखाबाय बिमाखौ नायहोनोसै आं साइनै नैबे रिजाल्टनि उनाव पुरा डिसेम्बराव हाबाया कनफार्म थानो हाला एकदम बारे बयबो बुंजोबथारबाय मानो दाबो हाबा जाया जानोसै डिसेम्बराव खिन्थु रावबो प्रप'ज हरथ'राखैलै बिराद लाजिबाय आङो मालायफ्रा बोरायबाबो एडभार्टाइजमेन्ट होबानो मोनो आंहासो सेस